मैयानिफ्राय जिहेतु नैबे बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम जि माने थावनियारि गेलेमु जादों बे बेलायाव नोंथांमोना बै जेसेबां गोदोनि जि गेलेबोनाय बेखौ माबायदियै रायजो राजानि गेजेराव लांनो सानदों जोबोद मोजां खोथा 2007 मायथाइयाव बे जोङो रुंसारि सानैखौ ब्रह्म बिथांनि नाजानायावहाय जों बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशन बेखौ जोनोम होनाय जादों आरो बेखौ जोनोम होनानै थांखिनाय जादों जोंनि बर' एबा गुबुन गुबुन ट्राइबेल थागिबि ट्राइबेलफोरनि गेजेराव बर'फोरनाव बयनिख्रुइ बांसिन जोंनाव गोजाम गेलेमु ट्रेडिशनेल स्पर्ट्स बे जिनिसा ओरैबायदि बुरजा दङ ओमफ्राय बेखौ जोंनि गाहाय थांखियानो जादों मा बे ट्रेडिशनेल स्पर्ट्सफोर गोमालांजोब्बाय बेखौ जों माबोरै प्रिजार्भ खालामगोन माबोरै जोङो माखासे गोमानो नागिरनाय जिनिसखौ जों बोरै रिभाइटेलाइज खालामगोन बोरै प्रम'सन खालामगोन बे थांखिखौ लानानै बे मोनथाम थांखिखौ लानानै बे बिगा एबा बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशन बेखौ जों दानाय जादों आरो दानानै जों दा बे मोनथाम थांखिखौ लानानै जों दा खामानि मावगासिनो दङ आरो बेफोरनि गेजेरावहाय जोङो दिनैसिम खालि बर'फोरनि गेजेरावनो गासै जोङो 54टा मोन 55टा जोङो इन्डिजिनियास गेम बेखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनो हाबाय दा नैबे उदालगुरि जिल्लानि बेरगावनि बे थथलाफारायावहाय जोङो दा बेखौ मैयानिफ्राय जों खुंगासिनो दङ जोङो एफा बुरजा जों खुंनो हायाब्लाबो जोङो माखासे मेजर जायफोरनिखौ जोङो माबा खालामनो हायो जों कम्पिटिसन खुंनाय जाहैबाय माखासे कम्पिटिसन जानो हाथावै जिनिसफोरखौ जोङो प्रिजार्भेसननि नामावहाय जोङो डेमनस्ट्रेसन जों होनाय जायो बेवहाय जों नायनायगोन मोनबेसे जिनिसखौ जों डेमनस्ट्रेसन खालामनो हायो जों बेबायदि खालामबाय थागोन ओमफ्राय जोंनि थांखिया मा माखासे जेनेबा खमलायनाय जिनिसा एसे गोजौआव गाखोबाय बेखौ जों नेसनेल लेभेलाव खुंखांबाय इन्टारनेसनेलबो जों खेबसे खुंखानाय जाहैबाय आरो जोंनि थांखियानो जाहैदों जे इन्डियान अलिम्पिक एस'सिएशनाव जों बोरै सोनो हायो दा बिनि थाखाय जोङो आसाम अलिम्पिक एस'सिएशनाव जोङो नाजागासिनो दङ आरो जोंहा खाफाल मोजां जोङो खमलायनायखौ साइ इगमा स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियानि मार्शेल आर्ट गेमाव बे हाबबाय साइ इगमा बोसोरफ्रोमबो जोङो साइआवहाय दस्रा इभेन्टफ्रा जेरै फेसिलिटि मोनो बे एखे फेसिलिटिखौ जों मोनो सा 2020 जोङो क'क्राझार सायावहाय जोङो बेबायदि मोनो आरोखि स्टाइपेन्डबो मोनो बिसोरो मा फेसिलिटि मोननांगौ मोनो बेवहाय सासे जोंहा मास्टारबो दङ जों बेबायदि लाइनाव थांगासिनो दङ आरो जिनिसा बे इन्डिजिनियास गेम्सआ जोंनि दुग्गाथाव बयनिबो ट्राइबेलफोरनि थाखायनो बे प्राइड आरो जोंनि थाखाय बे प्राइड बेनिखायनो जों बेखौ प्रिजार्भेसननि थाखाय जोङो रुंसारि सानैखौ ब्रह्म बिथांनि मुङैनो जोङो मोनसे थांखि लादों आरोखि इन्स्टिटिउट अफ माबाव एसे बावफिनदों आङो इन्स्टिटिउट अफ इन्डिजिनियास गेम्स एन्ड रिसार्च सेन्टार बेखौ जोङो रुंसारि सानैखौ ब्रह्मनि नामावहाय जोङो खालामनो जोङो प्रप'जाल लागासिनो दङ आरो बेयो सरकाराबो जोंखौ जोबोद गोसो होदों जोङो सरकारनि माबायाव बिथांमोननि थुलुंगानायाव जोङो मिजिंथियो बे थाबैनो जागोन आरोखि दिनैसिम बेहाय माने जोंनि बर'नि गेजेराव गोबां दंब्लाबो नाथाय दिनैसिम मुंदांखा जायाखै बेखौ बर'नि गेजेराव माने बांसिनै मुंदांखा खालामनो थाखाय माबायदि खामानि बिगाया जोङो ओरैबायदि खालामनो नागिरदों जोंनि जेसेबांनाखि गेलेनाय आं दहायनो होनदों ट्रेडिशनेल स्पर्ट्स बेवहाय जोङो गासिबो गेलेनानै जोंनाव रुल गैयामोन ओरैनो जोङो गेलेबोबाय थादों ओरैनो गेलेनाय गेलेदों नाथाय मोनसेबो रुल दायाखैमोन जोङो मा खालामदों दा बेफोरखौ गासिबो स्टान्डार्ड खालामनो थाखाय जोङो गासिबो जिनिसखौनो जोङो रुल दाना लागासिनो दङ रुल बानायबाय खमलायनाया मोनसे रुल दं गिला गेलेनायाबो रुलनि गेजेरजों फैबाय आगोलाव जोङो खिखर गेलेनायखौबो रुलनि गेजेराव गैयामोन बेखौबो जोङो रुलाव लाबोबाय दंफां बुखोनाय जेनेबा बेफोरखौबो जोङो रुलाव लाबोजोब्बाय आरो जोङो रुल बुकबो खालामबाय ओमफ्राय जोंहा बेफ्राव ओरैबायदि दाबो मानसिनि आंखाल जागासिनो दङ जे कच एन्ड जाजेसफोरनि जोंना बिदि आंखाल जाबाय थायो स्पेसियेलि कचनि थाखाय जों बेनि थाखाय बोसोरफ्रोमबो जोङो डिस्ट्रिक्ट वाइसै जोङो बिदिनो कच जोङो सोरजिगासिनो दङ मोनफ्रोम इभेन्टआव जों नाजागासिनो दङ जोङो बे लाइनाव एसे सर्ट जागासिनो दं मानसिया बेनिखायनो जों बोसोरफ्रोमबो जोङो जायफोरनाखि गोरों जाबाय एक्सपार्ट जाबाय बिसोरखौ ट्रेनिं होनायनि गेजेरजों नङाबा जोङो वार्कशप खालामनायनि गेजेरजों बिसोरखौनो जोङो दा फोरोंनानै सार्टिफिकेट हरनायनि गेजेरजों बिदि बांहोगासिनो दङ जोङो मिजिं लायो बे गासिबो मोनफ्रोम इभेन्टआवनो जोङो बेबायदि कर्स सोरजिखांनायनि उनावहाय जोङो मोनसे मोजांथार शेपआव जों लाबोनो हागोन आरोखि आंहा फोथायनाय दङ बिटिआर बा बिटिसि माने जोङो ओरैबायदि खालामदों जोंहा मोनसे एनुवेल मोनसे बाजेट दङ इयारमार्क दङ आरो बेखौ जोङो बै समावनो आरोखि गोबाव जाबाय जे काउन्सिलावहाय लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय जोङो सासे एमसिएलनि थ्रुयै जोङो माबा खालामहोदों रेज खालामहोदों जे गासिबो बर'नि जेसेबांनाखि ट्रेडिशनेल स्पर्ट्स दङ बेफोरखौ प्रिजार्भेसन खालामनांगौ आरो बेखौ मोनदांथिनानै बिटिसिनि स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टआ जोंनो बोसोरफ्रोमबो एनुवेल एक्टिभिटिनि नामै जोंनो एसे अनसुंथाइ बोसोरफ्रोमबो हरो जों बेजोंनो जोङो बे बिसिनि अनसुंथाइजोंनो जोङो बिदिनो बोसोराव खेबसे मा होनो
फेस्टिभेल जों खुङो बाहाय गासिबो जायो गासिबो इभेन्टखौ बिनि अनगायैबो जोङो एखमबा मालाबा जोङो आमोल दिमोल खुंदों देग्लायनो खुंदों दा बिदिनो बिनि गेजेरजोंनो जोङो सानैखौ ब्रह्म सारनि रुंसारि सानखौबो जों बिनि गेजेरजों फालियो गोबां जायगायावहायनो दिल्लीयानो जा बहाबा नोङो मा होनो झारखन्डआनो जा गुवाहाटियानो जा डिब्रुगड़आनो जा बा आगरतला जेरावखि जाया मानो गिदिर गिदिर प्रग्रामखौ जों डेमनस्ट्रेसन खालामनो थाखाय लिंहरो गासिबो जिनिसखौनो बिसोरनि बे अनसुंथाइनि गेजेरजों जोङो सामलायगासिनो दं दासिमबो आरो मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टखौबो जोङो बे फैसानि गेजेरजोंनो जोङो सामलायो रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन आं रायजो राजाखौ खावलायनो लुगैना बेनो जे इन्डिजिनियास गेम्सआ जोंनि आं दहाय होनदों बिराद जोंनि थाखाय प्राइड बिराद गोग्गाथाव आरोखि बे जिनिसखौ जों दा लामब्रयै जों खोमाना लानो थांगासिनो दं दा बे जिनिसखौ खोमानाया जोंनि थाखाय बिराद खहा जों मिथिगौ मोनसेबो हारियाव बिदि इसेबां बुरजा बेबायदि इन्डिजिनियास गेम रावहाबो गैया दा बिनि थाखाय जों जेरै उन्दैयाव गेलेबोदोंमोन जाखांबोनाय गथ'फ्राबो दा गेलेनायावथ' जेबो खहा गैया नोंनि देहासो मोजां जायो बेनिखायनो गासिबो जिनिसखौ गोमालांनो हमनायखौ प्रिजार्भेसननि थाखाय बेखौ बोरै दोनथुमनो जोङो बोरै हमथाना लाखिनो बेनि थाखाय दावगाबोनांगौ आरो जायफोर बे लाइनाव खामानि मावबाय थादों बिथांमोनखौ एसे थुलुंगा होनांगौ आं बेखौ लुगैयो आरोखि